खुंगास्निथि रंजालि बैसागु बरायनाय फोरबो सानजारि नोगोर बैसागु फोरबो आफाद। थारैनो जोंनि बर' बैसागु बोथोरखौ दिनैनि समाव गोबां जायगायाव बरायदों। थिग बिदिनो सानजारि नोगोरनि सिङाव थानाय मणिपुर गामिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव ग्रोम ग्रोमै गावनि राव हारिमुजों बयबो खौसेयै बैसागु बोथोरखौ बरायो। थारैनो जोबोद मोजां। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सानजारि नोगोरनि मणिपुर गामिनि गेलेग्रा फोथाराव बर'नि एंगारहायै रंजालि बैसागु बरायदों। मख'जाथावदि बे बैसागु बरायनाय फोरबोजोंनो लोब्बा लाखिनानै बिथां डक्टर बि.आर. आम्बेडकारनि जोनोम सान फालिनायाव आलारि बाथि फोजोंनानै बिबार बावजेनो बर' कसारी अनसाय गाव हायुङारि खुंथायनि सि.एम. मिहिनीश्वर बसुमतारिया। बे हाबाफारियावनो बाहागो लायो। बैसागु बरायनाय हाबाफारियाव गोबां माहारिनि आफादफोरा ग्रोम ग्रोमै बाहागो लायो, जेरै एम.ए.सि.नि इ.एम. मलेन्द्र नार्जारि, जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म, बान्था देरहागिरि वीरेन्द्र कुमार ब्रह्म आरो सिमेन्ट दख'रानि सिङाव थानाय गासै माहारियारि आफादफोरनि गासै दैदेनगिरिफ्रा बाहागो लायो। बे बैसागु बरायनाय फोरबोआव गं 50था गामिनिफ्रायबो बांसिन ग्रोम ग्रोमै फैनानै रंजाफैदों आरो गोदान बोसोर रंजालि बैसागुखौ गोसो गोथारै बरायो। दानिया फै खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायदों आबुङै मिथिना लानि। दिनैनि साना बुंनो थाङोबा जोंनि थाखाय मोनसे गोसोखांजाथाव सान। 14 एप्रिल 1890 मायथाइ दिनैनि बे अक्ट' 14 एप्रिलाव भारतनि गेदेमा सुबुं डक्टर बि.आर. आम्बेडकार, जायखौ भीमराव आम्बेडकार होनना बुंनाय जायो, बिथांनि जोनोम जादोंमोन। बै समनि महाराष्ट्र इन्दर, आथिखालनि इन्दर, बेनि जिल्लानि सिङावहाय बिथाङा जोनोम जादोंमोन। जायखिया जोङो दिनैहाय मानो बिथांनि जोनोम सानखौ फालिदों होननो थाङोबा बेखौनो बुंनांगोन जे बि.आर. आम्बेडकारा गोग्लैसोनाय भारतनि सुबुं माहारिनो, हारि माहारिफोरनो जि मोनसे मोन्थाय संबिजितआव जोंनो होलांदों, बे मोन्थायखौ जोंनो होलांनायनि थाखायनो दिनै बुंनो थाङोबा जोङो नैबे स्टेज बा हारि हिसाबै गोग्लैसोनाय हारिफ्रा, बुंनो थाङोबा डाउन ट्रडेन पिपलफोर, बे गोग्लैसोनाय हारि माहारिफ्रा गावसिनि बा जोंनि सिनायथिखौ लानानै, मुं मुस्रिखौ लानानै जोङो थांनानै थानो हादों होनोब्ला बांद्राय बुंनाय जानाय नङा। मानोना सम मोनसे दङमोन जाय समावहाय गोजौ थाखोनि जमिदारि जायफोर सुबुंफोर दङ भारत हादराव आरो बामोन जोलैफोर दंमोन, बिथांमोननि जि मोनसे गोरिब गुन्द्राफोरखौ नासयनानै सुसयनानै जानाय बे सोलिदोंमोन आरो जोंखौ गोरिब गुन्द्रा सुबुंफोरखौहाय बादुवा बायदि जोंखौ सानोमोन। जोंखौ समानै थाफा होआमोन, जिराय होआमोन। सोलोंनाय, जानाय, थानाय जेरावबो जोङो बिथांमोनजों बे फारागाव दोनजायोमोन आरो जोंखौ समानै बाहायामोन। मालाबाबो जोंखौ बादुवा बायदि सानोमोन, जाफा होआमोन, लोंफा होआमोन। दै लोंनायावबो जोङो, जानायावबो जोङो, मोनफ्रोमबो दिगावनो जोङो बिथांमोनजों बादुवा बायदि सानजाबोनाय गोजौ थाखोनि मानसिफोरजों बेयो सोलिबोदोंमोन भारतआवहाय। बे समाव बिथाङा जोनोम जानानै गोबां जेंना जेथो सौसिनांदों। सोलोंथाइ लानायावबो फरायसालियाव मोजाङै फरायफानो मोनाखै। बे रोखोम मोनसे हालोद थासारिजों बिथाङा फैनांदोंमोन। दा बे गेदेमा सुबुङा गोबां नाजानायनि गेजेरजों सासे रोंग'सार आयेन आयदायावहाय, बे आयदायावहाय बियो गियान लानो लादोंमोन आरो बियो बाहेरायाव फरायहैदोंमोन। माने बाहेरायाव फरायनानै गोरों गोरा जाबोदोंमोन बिथाङा गोबां जेंना जेथोनि गेजेरजोंहाय। बेनि उनावहाय बिथाङा भारतनि उदांस्रि सोमावसारनायाव बाहागो लाफैनाय, बेफोर गोलाव जारिमिन। बेखौ ओंखायनो आं दिनै बेखौसो खावलायगोन जे जोङो दिनै टेक्न'लजि जेराव एडभान्स जाबाय, ओंखायनो बिथांनि सोमोन्दै मोजाङै मिथिनांगौबा जोङो गुगोलाव बा इउटिउबाव बिथांनि सोमोन्दै जोङो सार्च खालामनानै, माने डक्टर बि.आर. आम्बेडकार होननानै सार्च खालामनानै बिथांनि सोमोन्दै गोबां बाथ्रा जोङो मोन्थिनो हागोन। नाथाय इंराजियाव लिरनाय जागोन बेयो, आरो इंराजि रोंनांगोन एसे मोजाङै मोन्थिनोबा। दा बे जायखिजाया जोंनो संबिजित रनसायना होलांदों। जोंनि भारत हादरनि संबिजितखौ बिथाङा रनसायदोंमोन आरो संबिजित मोनसे सुजु आफादनिबो बिथाङा चेयारमेनमोन, आफादगिरिमोन। दा बिथांनि जि नोजोर, सानस्रि आरो इयुनाव मा जाहैगोन बे नोजोरा रोखाथारमोन बिथांहा। जे डाउन ट्रडेन मानसिफोरखौ भारतनि गोजौ थाखोनि, धोनि थाखोनि मानसिफ्रा मा बाहायनो हागौ, माबा मोनसे सातजाला खालामनायाव बेखौ नुहुरखादोंमोन। ओंखायनो बिथाङा जोंनो रिजार्भेसन सिस्टेम खाना होदोंमोन।
शेड्युल ट्राइबनि थाखाय रिजार्भेसन खाना होदों, शेड्युल कास्टनि थाखाय रिजार्भेसन खाना होदों आरो अबिसिनि थाखाय रिजार्भेसन खाना होदों, माइन'रिटिनि थाखाय रिजार्भेसन खाना होदों। बे प्रभिजनफोर, बे खाबुफोरखौहाय बिथाङा जोंनो रोखा खालामना होलांनायनि थाखायसो दिनै जोंबो एसटि हिसाबै जि मोनसे जों रिजार्भेसन सिस्टेमाव दिनैहाय खाबु मोनो बा जों मोन्थाय मोनदों संबिजितनि जि मोनसे गेजेरजोंहाय बेखौ जोङो रोखा जाफैदों बा मोननो हादों। ओंखायनो जोंनि थांनानै थानायाव जि बिहोमाखौ होलांबाय डक्टर बि आर आम्बेडकरा, बिनि थाखाय बिथाङा जोंनि थाखाय अरायबो गोसोखांजाथाव जानानै थागोन आरो जों बिथांखौ मान होनो रोंनांगोन। जों नाथाय गोबाव सम बुंनो थाङोबा बेसेबा गोबाव बुंनांगोन, जोंनि दिनैबो बुंनो थाङोबा दैदेनगिरिफ्रा बिथांनो मान होनायनिफ्राय बावनानै थादों बा गोजानाव जानगारनानै दङ। बेखौ आं दिनै आपिल खालामगोन, आं दिनैहाय खावलायगोन, हांख्रायगोन जे फैगासिनो थानाय समफ्राव बिथांनि मुङै जाहाथे जोंनि डाउन थ्र'डेन मानसिफोर, जायफ्रा गोग्लैसोनाय हारि माहारिफोर दङ, बयबो बिथांनो मान बावनांगौ आरो सासे भारतनि गेदेमा सुबुं आरो जोंनिनो सासे पायनियार, बे लामा दिन्थिगिरि होननानै जोङो बेखौ बुंनो लुबैगोन। ओंखायनो फैगासिनो थानाय समाव जाहाथे बिथांनि मुङै, बिथांनि जोनोम सानाव बारसे बिबारखौ बावनो बयबो बाया, आवगायबोयो, सिगांबोयो, बेखौ आं खावलायबाय दे। जे जों नुनो मोन्दों ट्राइब ओरैनो बे गासैबो दिनैनि समावहाय बेखौनो बुंनांगोन, सरकारा गोसो जायोब्ला गोबां खामानि मावनो हायो, गोसो जायाब्लाथ' मावनो लानाय खामानिफ्रा बा जोंनि जि मोनसे खाबुफोर दङ, दिनैहाय रिजार्भेसन सिस्टेम दङब्लाबो बेफोरखौ जोङो मोनफुंनांगौआव जेंना फैनो नागिरो। दा ओंखायनो जोंनि माहारियारि आफादफ्राबो सांग्रां जानांगोन, नारसिननो रोंनांगोन, सरकारजों थाफानानै सरकारनि गेना गोरोन्थिफोरखौ आसि थुनानै जोङो होनो रोंनांगोन आरो जोङो ज' जानानै नारसिननानै सरकारजों जोंनि मोननो गोनां जि मोन्थायफोर बेखौ आदाय खालामनो रोंनांगोन। नङाबा जोंनि मोन्थाय होदों होननानै ओरै जिरायना थाबा बे मोन्थाया जोंनि थाखाय जेबो खामानियाव फैनाय नङा। ओंखायनो आं बेखौसो बुंगोन, जोंनि गासै माहारि दैदेनगिरिफ्रा बर'नि बा ट्राइबेलनि गासै बा शेड्युल कास्ट, सेल ट्राइबफोर जों जेसेबां दङ अबिसि, गासैबो गोग्लैसोनाय मानसिफ्रा सांग्रां जानो रोंनांसिगोन। आरो जोंनि ट्राइबेल बेल एन्ड ब्लकनि खोथा बुङोबा ट्राइबेलफ्रा स्पेसियेलि बाहाय इउनाइट जानो रोंनांगोन, बुजिलायनो हानांगोन, मोनथिलायनांगोन जे जोंहा मा खैफोद फैगासिनो दङ, मा खैफोद जानो थांदों, बेनिफ्राय बारग'नांगौबा जों माबायदि हाबाफारि लानांगोन, बबे मोनसे मेकानिजमनि गेजेरजों जोङो सिगांनांगोन, खामानि मावनांगोन, बेखौ बयबो रोखा जानांगोन। आरो अब्लानो जुदि बयबो रोखा जानानै ज' जायो आरो जयै आखाइ हमनानै खामानि मावो ट्राइबेलफोरनि गेजेराव, आं सानो बावहाय जोंखौ होबथानो हानाय गोहो गैया। नाथाय जोङो बायदि जाहोनावहाय फाराग लालायनानै, हारि माहारिनि फाराग लानानै, राव धोरोमनि फाराग लानानै जोङो गावस्रा गावस्रि जाबाय थायो। बावहायसो खुंथाइगिरिफ्रा खाबुखौ मोनो जोंखौ बोखावनानै राजखान्थि गेलेनायनि। दा बेनिफ्राय सांग्रां जायो नांगौनि सम फैबाय, सांग्रां जानांसिगौ। आरो आं लुबैगोन जे बयबो बुजिनोथ' हाखाबाय, बयबो बुजिलायनो नाजायोबा, सिगांबोयोबा बे गासिबो जेंनाफोरखौ सुस्रांनो हागोन। बर' कसारि अनसाय गावारि खुंथायनि जानानै दिनैहाय आङो बावहाय मादेपुर गामि बे गेलेग्रा फोथारावहाय स्निथि रंजालि बैसागु फोरबो बेखौ बरायनाय हाबाफारि बावहाय नुजाफैनो मोनना खोब गोजोननाय मोनदों, मोजां मोनदों। आरो रायजो राजा जोंनि ओनसोलनि सानजारि नोगोरनि बयबो गाजा गोमजायै बाहागो लादों, बयबो रंजादों आरो बिदि मोसानायखौ नुनो मोननाय जादों। आरो माखासे आलासिफोर लेंहरनाय सौफैदों, बेखौ नुनानै आरो बर'नि माहारि आफादफोर गासैबो बावहाय बाहागो लानायनि थाखाय आं खोब मोजां मोनदों। आरो बाथ्राया जाहैबाय, बैसागुआ बर'नि आजौ आजौनिफ्राय फालिबोनाय मोनसे फोरबो, बर'नि आंगो फोरबो। बे फोरबोखौ बर'फ्रा गोदोनिफ्रायनो फालिबोखादों, रंजाबोदों, मोसाबोदों। दिनैबो बे थांखिजोंनो बावहाय जोङो सानजारि नोगोर बैसागो फोरबो आफादा बेखौ बानजायनानै खुंफुंदों। बे जोंनि थाखाय गोजोननाय लाबोदों रायजो राजानि गोसोआवहाय। दा बेखौ आङो नैबेखौ बुंनो लुबैगोन जे जोंनि बर'फ्रा गोदोनिफ्राय जे आसार खान्थिजों बैसागु फोरबोखौ मानिबोदों, फालिबोदों, बे आसार खान्थिखौनो बिथा खालामनानै दिनैनि गोदान जोलैफ्राबो रंजानांगौ, रंजादों। आरो बैसागु होनोबा बर' रायजो राजाफोरनि मोदोमा दुंखांखायो। आरो बे हिसाबैनो जोंनि रायजो राजा बयबो बैसागुआव बाहागो लानायखौ जोङो गाजा गोमजा नुनो मोननाय जायो। बे गोदोबो दंखायोमोन, दाबो दङ, इयुनावबो थानांगोन, साबसिन खालामलांनांगोन। आरो जोङो काउन्सिलनि जानानै इयुनाव फैबाय थानाय समफ्रावहाय जोङो खुंथाय खाबुखौ लानानै जों बोरैहाय हेफाजाब होनो हायो बेखौ जोङो नाजालांगोन। आरो बर'नि बैसागु जि मोनसे मोसानाय बा बैसागु फोरबोखौ जोङो बुंनो थाङोबा बुहुमनि मोनसे फैसालिसिम बा वर्ल्ड स्टेजसिम जोङो मोजाङै लांनानै गसंहैनो हानांगोन, गसंथाहैनो हानांगोन, फसंहैनो हानांगोन। बे हाबाखौबो जों मावलांनांगोन।
आरो जोङो बे हाबानि गिलिर बिबानखौ रुजुनानै बयबो जोङो जयै खौसेयै खामानि मावलाङोबा बे जाफुंगोन होननानै जोंहा मिजिं दङ। बाथ्राया बेल' जोंनि मोजांखौ जोङो गुबुना मालाबाबो सहायनो नागिरा, जोंनि मोजांखौ खोमानो नागिरो। जोंनि मोजां मोसानाय दामनाय देनाय बा माबा मोनसे आयदाफ्राव जोंनि मानसिफ्रा गोरों गोरा जायोब्लाबो दिनैहाय जोंखौ फोसावना होनो नागिरा, बेखौबो नुनो मोन्दों। मोनसे एग्जाम्पलखौ आं एसे बुङोबा एसे बोरैबा जागोन नामा एसे बुंनोबो लुबैलायलाङो आरो। दाखालिसो ISL नि फाइनाल जादोंमोन ना, आरो जोंनि सासे बर' फिसा हलिचरन नार्जारिया बावहाय हायद्राबाद FC नि जानानैहाय जि मोनसे चेम्पियन टिम बेनिनो सासे गेलेगिरिमोन, आरो बेनि जोबथा गलजोंनो देरहासारबो जादों हायद्राबाद FC आ। नाथायबा आसामनि जि मोनसे खौरां बिजों बर'नि जोंनि पर्टेल निउसफ्रावथ' जों गोबां मोनदों, बे गोजोनथाव बाथ्रा। नाथाय नेसनेल मिडियाबो फोसावबावदों। दा आसामनि जोंनि जि मोनसे इलेक्ट्रनिक मिडिया बावहाय मोजां जायगा मोनाखै, बे एसे दुखुनांथाव बाथ्रा। दा बिदिया जानो नाङा, माने जों डिसक्रिमिनेसन जानाय बायदि फिल खालामो। बे दाजाथों इयुनाव, जों बेखौ खावलायनो लुबैगोन नोंथांमोननि बे समाव जिहेतु जोङो आउट अफ बिटिआरनि गेजेराव बर'फ्रानो राव रोङि बर'फ्रा बैसागोखौ एसामिसफोरनि नेमखान्थिजों फालिनाय जायो। नोंथाङा सासे मावफुं सोद्रोमा जानानै बिथांमोनखौ मा खावलायगोन? बेयो सम एसे लागोन, आरो जोङो बेखौ जोंनि हाखु दाखु माबा मोनसे जोङो एब्राबलि माबा मोनसे खामानि मावनो थाङोबा बे जेंना फैयो। दा लासैनो जों जोंनि आंगोथिखौ, बैसागुखौ बा जोंनि हारिनि सिनायथिखौ जोङो बिथांमोननो मोजां बुजायनो हानांगोन। आरो जों बर'सो, गिबियाव जों बर'नि थै मोदोम लानानैनो मुं मुसि लानानै जों जोनोम जादों। बर' समाज सिनायथिया मावनांगौ दङ, बर'नि हारिनि थाखाय जोंहा मावनांगौ दङ। बेयो जोङो जेब्लासिम बर'नि गावजे बर', आं बर', बे आं बर' बे सान्थौखौ जेब्लासिम गोथौयै बिथांमोननि गोरबोआव फोनांनो हाया, गोरबोआव जायगा लानो हाया, मोनसे जेंना फैबाय थानो हागौ। ओंखायनो जों काउन्सिलनि गेजेरजों, अनसुंथाइ होनायनि गेजेरजों, बा जोंजों लोगोआव लाफानायनि गेजेरजों मोजां माखासे खामानि मावलांनानै बिथांमोनाबो मोनसे समाव गोसोआ बेंहैगोन। आरो जों जाय ओरैहाय जि नेमखान्थिजों, जि आसार खान्थिजों दिनै फालिदों, बिथांमोनहाबो जों लोगो लाफागोन होननानै आं फोथायदों। इसिबां गाज्रि बोथोराव गोबां रायजोफोराबो फैनानै बाहागो बे हिसाबै दा जर'खा आलासिफोर लाफैनानै बेथ' गोजोनथाव बाथ्रा। बे बोथोर गाज्रिखौबो नेवसिनानै, बोथोर गाज्रिखौथ' फेजेननानै जोंनि रायजो राजाजों बैसागु रंजादों बा दिनैहायबो बरायदों, बेयोथ' गोजोनथाव बाथ्रा। ओंखायनो रायजो राजानि बे जि मोनसे दुंगाखांनाय गोसो बा खौसेयै जे हारिनि फोरबोखौसो फालिनायाव बयबो लोगो लायो, बेबो मोनसे इउनिटिनि मोनसे सिम्बल, जोंनि सानजारि नोगोरनि खौसेथिनि मोनसे बेबो नेरसोनथि आरोखि। दा बेखौ जोङो दिन्थिनो हानाया बे जोंनि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा। आं खोब मोजां मोनदों सासे काउन्सिलनि गाहाय मावखुं सोद्रोमा हिसाबै जि मोनसे नुथायखौ नुदों, बे गोजोनथाव बाथ्रा, गोजोननाय लाबोदों। आरो बेनि थाखाय गासै रायजो राजानिसिम आङो साबायखर बावगोन आरो गोजोननाय गाहाम हामलायनायखौ बावगोन। आरो इसोरा बिदिनो जोंखौ मोजाङै इयुनावबो थांनानै थानायाव बा जोंखौ गोग्गो देहा लानायाव जोंनो बोर सारस्रिथों। गोग्गो देहा लानानै आइ आफा, बिदा फंबाय, बिनानाव बयबो जों ज' हाबा मावलांनो हाथों, हारिनि मोनफ्रोमबो फोरबोखौ जों मोजाङैनो बारग'होनो हाथों, खुंनो हाथों, बे आर'जआ आंना आफा अबंलावरिनि सेराव थागोन। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना SCC, बेंक PO, बेंक क्लार्क, बेंक SO, UPSC, FSC, डिफेन्स, रेलवे, स्टेट, इन्सुरेन्स, AAO, ADO, एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SCC GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन।
बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700262133 9101 536360 70020262133 9101536360